रायजोफोर बड'लेण्डनि सुपारस्टारनो बेबायदि 1.5 करोड़ गाहामनि गारियानो गंनै गाहाम थानांगौ एक्टरफोरना गैया सानैनोबो i10 गंसे फाइनेन्सआव लानाय साला जागोनलै एक्टरफोरनि लाइफ लिंसारनि गोजौलाय सोर दं दा बड'लेण्डआव एक्टर गारिया मा लिंसार ना होनोबा i10 सुबिर ना मा होनबा i10 फाइनेन्सआव मान्थलि 6,500 हरनांगौ खस्थ' मस्थ'ब्रा आंनाथ' दाबो जोबाखै आग्लासो रायजोफोर बड'लेण्डनि सुपारस्टारनो बेबायदि 1.5 करोड़ गाहामनि गारियानो गंनै गाहाम थानांगौ एक्टरफोरना गैया सानैनोबो i10 गंसे फाइनेन्सआव लानाय साला जागोनलै एक्टरफोरनि लाइफ लिंसारनि गोजौलाय सोर दं दा बड'लेण्डआव एक्टर गारिया मा लिंसार ना होनोबा i10 सुबिर ना मा होनबा i10 फाइनेन्सआव मान्थलि 6,500 हरनांगौ खस्थ' मस्थ'ब्रा आंनाथ' दाबो जोबाखै आग्लासो